आंथ' बुंबायमोन केस टेस जेबो होनाङालै नांलाया खिन्थु बिसिना डिपार्टमेन्टआ सावरायो मा खालामो थांनो नागिरदों बिथांजोआ माबा मोनसेथ' रायलायनाङाना माने गथ'नाया दहाय खिथानायखौ एसे कनफिउस जादों मानसिया हिन्जावा बुंदों मबाइल नाम्बार बिदों हौवाया बुंदों दांदों माने मबाइल नाम्बार बिबाय थाग्रोदों मबाइलखौ गारनानै होनानै गावनि मबाइलखौ गारनानै होदों बेयो मबाइल नाम्बार थुना होनो आंखौ ओमफ्राय बिनि उनावहाय खिथु थाबायफाबाय थानानै टाच खालामदोंनो आरो जारला ओंखायनो बारा देलायनाङालै जामब्रे जुमब्रे थां जारला आंथ' बुंदों सरिल' बिहरदो मानसियाबो माने नाम साम डिटेल्स थालांजोब्बायना ओमफ्राय माबा CCTVआवबो सरिल' बिहरदो मानोथो बर'जों बर' होनदोंमोन आं दा बिसिना डिपार्टमेन्ट स्टाफआ मा सानो रायलायनो हेल्पफ्रा केस होगोन ना मागोन जोंखौ बिसिनि डिपार्टमेन्टआ दांग्रायाव दांफिननानै लायोब्रा आंखौ नांबावानो हारसिं थांगोन मालाय जादों खिन्थु बे भिडिअ क्वालिटिया सासे थांबाय गावसिनि अफिस स्टाफ गासिबो हेड अफ द डिपार्टमेन्ट सावरायगोनदां मा जाखो दाहाय आं आपडेट लाबोगोन आं थांफानो नागिरदोंमोन खिन्थु एसे डिस्टार्ब बायदि मोनबायदां गावबो ओमफ्राय आंबो डिस्टार्ब मोनखायो एसे माने बिसिना अफिसियेल वर्क जाहैबायना आं बिनि हौवा नाथाय हौवाबाबो उनावसो बिनि सिगां बे डिउटियाव दंखायोमोन मालाय गावसिनि स्टाफ गावसिनि टीम दा गावथ' बर'जों बर' एसे हगारनोसो नागिरबावोमोन नाथाय गावसिनि माबायानो स्टाफानो दा मा सावरायो पुलिसफोरबो फैगोन नामा दा सावरायनो नागिरदों आरोना आंबो बर'जों बर' देसो सानबायमोन खिन्थु आरो जाथाया खनसे जादावबा जाबाय थायोना हगारदावबा ओंखायनो आंनि बुंनायल' नङा बेयो गोबाङा कमेन्ट होदों दहायनि भिडिअआवहाय बर'बाबो कनसिडार होनो नाङा होनदों रमेश मुसाहारि ब्रादाराबो दुखुनांथावा दा दुखुनांथाव माने बोरै सासे मानसिखौ बेबो बेलेग प्लेसाव नंबावा हेल्थ सेन्टार वर्क प्लेसाव खामानि मावग्रा जेराव बेमारिफोरबो थायो मानसिफोर थायो बेबायदि जायगायावनो इसेबां बिदि खालामनाया जाम्बानि जादों माने बे ब्रादारनाबो जाय हक CCTVआव फुटेज थाखायो मिथिखायो CCTV थायो आजिखालि गासिबावबो आरो मानो बिदि खालामनांगौ हिनजाव मानसिखौ नाम्बार बिबाय दे नोङो गोरोन्थियाव नों बिबाय ओमफ्राय नाम्बार बिखांनानै आरो खिथु थांनानै टाच खालामनाय माने बेफोरथ' लाजाथावाना सेस आदा दानाबा बोरै जाबावगोनब्रा कमेन्ट होदों गोबां नै गोसोनि एक्स दां गोसोनि एक्स बिथांजोनि एक्स नङा नोंनायाथ' सिनाया एक्स मोनबा नाम्बार बियामोन ना नाम्बार थागौमोन आसामनि ना बेंगलनिमोन बेबा बेखौ दा मिथिगोन आंथ' सिनायला आं मोजांबो सावरायस्लाबनो मोनासै जाबाय लोंबाय रेडि खालामफैबाय नाइट डिउटिनिफ्राय गावनो ओमफ्राय दा थांफिनबाय FIR हो बुरबकखौ बर'आनो बिदिब्ला मालायखौ जों मा बुंनो गावनि हारिनियानो ना थ' साननो गोनां जानानै फैयो बर'बाबो हगारनाङालै आदा कानिखा बेखौ मोजां हमबा मोनगोन बेकग्राउन्डआव सोरनिबा थिनहरनाय थानाय मोननायाथ' मोनखागोन सिनायगोन होनदों माने CCTVआवनो फुटेज थालांखाबाय नालाय मा बर' मा हारसा दायनिगिरियाथ' दायनिगिरिखा दायखौ मावदोंब्ला केसो मा बर' थर' बेलाय आदा पुलिस नोहै थ' बेबायदि आरोना माखासे खौरां फोसावनोसो लादोंमोन आं दा बिथांजोनिफ्रायनो मिथिनानै लानोसै र' फैग्रोथोंसै आंबो डिस्टार्ब हरथ'ला बारा
गावसिनि टीम स्टाफफोर ओमफ्राय हेड अफ द डिपार्टमेन्टफोर जमा जाफैदोंनो थांबाय ओंखायनो दा आपडेट होनो नाजागोन आं जुदि पसिबोलब्ला आंथ' बुंबायसोमोन आं एलबाम नायगासिनो दंमोन ओमफ्राय मोनायावबो आं आचानक फन फैनायखाय आसुरित जादों ओमफ्राय आं बुंबायमोन माने दयनि भिडिअ नायदोंब्ला बै बानायग्राया बर'ना नायनोबो हागौ एप'ल'जि सरिनि भिडिअ बिदि एसेबाबो रेहाय जागोन होननानै थ' मा खालामबावनो बियाबालाय थ' जिखियानो जाया नैबे भिडिअ ससेखौ आं नोंथांमोननो नैबे समाव दिन्थिनानै होग्रोनो गोसो जायो बेनि उनाव मोनसे आपडेट जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायनो फिउचारा नोंसिनि आखायावनो सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों 3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं नुगासिनो दं पाब्लिकआ बुंगोन नोंथांमोना बे ससेखौ नुबाय आरो नैबे भिडिअखौबो नायलांजोबोब्ला किसुमान खोथा हाबनानै थानाय मा फोरमायदों निस्सय नायलांनो हागोन आरो गाव गावनो बर'फोरा बिजिरनो हानाय गोहो दङ बिजिरनोबो हागोन जायफ्रा सम दं नायलांनो हागोन बिनि उनावसो बिथाङाबो सफैसिगोनदां दा मा जादों नायनोसै नायग्रोदो दिनै डिसिआ प्रमद बर'नि आखायावनो बे आं बुंनाय खोथा नङा गावसोरनो बुंनाय दिनै एसपिआ प्रमद बर' बिथांनि आखायावनो बिटिआरनि काउन्सिलनि आखायावनो दानिया मावदो नङा होमबा मोजांखौ मावदो प्रमद बर' बिथाङा एसपिखौ डिसिखौ बुंनानै बिथां एनएलए फोरनि मोजांखौ मावदो बिथांमोननि खुसि जानाय खामानिखौ मावदो थानो थाखाय जायगा बानायना होदो जेन रायजोआव जोंनि बे समाजाव जेबो बिरसांखौ जायै बायदि खामानिखौ मावदो बुंनांगौ मा दं नङा होमबा डिसिआ नोंनि आखायावनो दङब्ला एसपिआ नोंनि आखायावनो दङबा अर्डार होदो फाय टेलिफनजों बुंहरदो बिथांमोना आंनि मानसि जोंनि बिटिआरनि मानसि बिथांमोनखौ खस्थ' होनाङा बुंहरदो जोब्बाय नङा होमबा बेखिनियानो जिहेतु जोंहा बिटिसि काउन्सिला एडभार्टाइज होनाय बायदि रेभिनिउ डिपार्टमेन्टआव सासे अपारेटर नांगौ जादोंमोन सार्कल अफिसावहाय दा बेबायदिहाय जितु क्राइटेरिया दङमोन अर्डार हिसाबै जे बिटिसिनि बाखिन्दा जानांगौ बिटिसिनिनो थागिबि जानांगौ होननानै जितु अर्डाराव लिरनाय दंखौ बेबायदि सासे व्यक्तिया धुबुरीनि सासे व्यक्तियाहाय बिटिसिआव जयनिं लाफैदों नाथाय बिथाङा धुबुरी जिल्लानिसो आं दिनै बेखौनो बुंनो नागिरदों जे सासे इएमनि एप्रुभ गैयालासिनो सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै सासे धुबुरीनि सासे व्यक्तिया बिटिआरआव बोरै जयेन लाफैनो मोन्दोंमोन बेखौ आं बुंदों दा आरो जोंहा अर्डारावनो लिरनाय दंखायो जे बिटिसिनि बाखिन्दा जानांगौ बिटिसिनि थागिबि जानांगौ बिथाङा बिटिआरनि सासे केन्डिडेट जानांगौ लिरनायानो दंखायोमोन नाथाय सिखावै बोरै दिनै बिटिसि काउन्सिलखौ इएमनि एप्रुभ गैयालासिनो सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै साख्रि होनो हानांगौ जाम्बा जादों नामा नङा होमबा दिनै माबाखौ सोरबा सिफखौ सोरबा इएमखौ बिटिसि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमनि इसिएस आइएस अफिसारफोरा जाम्बा खालामनो हागौ नाथाय जोंखौ हाया रायजोखौ हाया जों दङ बेनिखायनो आं केन्सेल जानांगौ होननानै बुंदोंमोन नंगौ दिनै बिटिसि काउन्सिला केन्सेल खालामबाय थिग आं बेखौ गोजोनदों नाथाय बिटिसि काउन्सिला बेखौ इनकुवारि खालामनांगौ बोरै बिनि कलिं लेटारखौ एक्सेप्ट खालामनांगौ बोरै बे धुबुरीनिफ्राय फैना इन्टारभिउ होनो मोनखो बोरै इएमनि सिफनि एप्रुभ गैयालासिनो बोरै अर्डार होनो हाखो बेखौ बिटिसि काउन्सिला सोंनांगौ बे अफिसारखौ लिंहरनानै बिथांखौ बिनि बेबस्थाखौ लानांगौ होननानै आं दिनै नोंथांमोननि सिनायनि गेजेरजों फोरमायो।